जों बिटिआर ओनसोलाव थानाय बेखौ जायफ्रा आनएमप्लयड आरो जायफ्रा थांना थानाय राहा गैया बिथांमोना थांना थानायनि राहा होनायनि मोनसे स्किम लादों। गुबुन गुबुन स्किम लागोन खिन्थु बर्थमान जों बिनि फार्स्ट आगान हिसाबै खुसेर फेरेदनानै फाननो हानाय बिदैखौ फाननो हानाय बायदि मोनसे मेसिन जों रानदों। दिनै दुलाराय बिटिसि ओनसोलाव 300नो जों रानगोन। बिनिनो चिरां जिल्लायाव इतिमধ্যে 41 रानबाय आरो क'क्राझाराव 81 राननाय जादों। जों आसा खालामदों बे हल जिल्लादे दिनै मोनसे क'क्राझार ब्लकनिल' नङा क'क्राझार जिल्लानि सिङाव जेसेबां ब्लक दं बे ब्लकनि आन्दार गासै 81नो राननाय जागोन। इतिमধ্যে सिलेक्टेड जाखाबाय बेनिफिसियारिफोर बिथांमोनखौ लिंहरनायाव फैसिगोन। बिदिनो बाक्सायाव 61 आरो उदालगुरि जिल्लायाव 100निख्रुइ एसे बारा बिदि बेनिफिसियारि स्किम जों लिस्ट बानायखाबाय आरो बिथांमोननो होनाय जागोन। जों आसा खालामदों बे मेसिनजों अन्तत जोंनि माखासे न'खरा दिनै 300 मानसिनो हरनाय मिन्स 300 न'खरा बेजों थांना थानायनि मोनसे उपायखौ मोनसिगोन। बेनिखायनो बेखौसो खावलायनो सानदों जायफ्रा मोनदों बिथांमोना जाहाथे बेखौ मोजाङै बाहायो। खारन बेखौ जों खस्थ' खालामनानै फेरेदनाय बिदै फानोबा सानसेयाव खमावनो 5,000 थाखा इनकाम खालामनो हागोन। सानसेयाव 5,000 थाखा इनकाम खालामोबा जों मासाव मा जागोन 15,000 थाखा 15,000 न'खर मोनसे आरामसे सोलिनो हायो। बेनिखायनो रावबो जाहाथे बेखौ फाना जायफ्रा मोनदों बिथांमोना जाहाथे बेखौ हद बेबहार खालामनानै गावनि परियालखौ सालायो बेखौनो जों खावलायदों। जों आसा खालामदों गासैबो बेखौ मावगोन। माबायदि सुबुंनो सायख'नायनि गेजेरजों बेखौ आसलथे जायफ्रा न'खरनि अबस्था गाज्रि बेनिफ्राय साकरि मोनाखै साकरि मोननाय क्वालिफिकेसनबो जाय सोरहाबा हयथ' थाबाबो साकरि मोनाखै ओमफ्राय किसुमान हयथ' साकरि मावनायनि क्वालिफिकेसनानो गैया खिन्थु थांनानैथ' थानांगोन खिन्थु गोरिब न'खर बेबायदि न'खरनो जों सायख'नाय जादों। आरो जायफ्रा एक्सुवेलि बेखौ मोननानै मावनानै जागोन बायदि बेबायदि मानसिखौ जों टटेल गामिफोरनिफ्राय रिपर्ट लानासो सायख'नाय जादों। नङाबा जायफ्रा मावनानै जाया जास्ट मोननाय लोगो लोगो बिक्रि खालामगोन जोंहा लाब जानाय नङा। सरकारबो लाब जानाय बेहा न'खराबो लाब जानाय नङा। बेनिखायनो जों जायफ्रा मावगोन होननानै गामिफोरनिफ्राय गामिनि न'खरफोरनिफ्राय जों रिपर्ट लायैसो बेनिफिसियारि लिस्टखौ जों बानायनाय जादों। बेनिखायनो जोंहा फोथायनाय दं जे जायफ्रा मोनगोन बिथांमोना मोजाङै बाहायगोन। ओमफ्राय जों बेखौनो मा खालामदों जायफ्रा बेखौ बिक्रि खालामगोन फाननानैनो मावालासिनो बिथांमोननो जों नेक्स्ट उनफ्राव जेबो स्किम होनाय जानाय नङा। खारन थांनानै थाथों होननानै जों बे स्किमखौ होखादों। आरो गोबां बेखै जोंनि उदालगुरि जिल्लायावथ' जों नुदों बहुतआ इन्डिभिजुवेल गाव हारसिं बायना लानो बेजों थांना थानाय गोबां परियाल दं। बिथांमोना हायोबा दा जायफ्रा मोनदों बिसोरबो हागोन। बेनिखायनो सरकारा बिथांमोनखौ हेफाजाब जाथों होननानै होनाय सत्तेव जुदि बिथांमोना बेखौ मोजाङै बाहायालासेनो गावनो फेरेदनानै फानालासेनो जुदि मेसिनखौनो फानो अब्लालाय बेबायदि न'खरनो जों उनावहाय जेबो स्किम होआ बेखौ जों खाथां खालामना दोनखादों। बेनिखायनो जों आसा खालामदों जे जायफ्रा मोनदों बिथांमोना बेजों थांना थागोन। केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10निफ्राय 20,000 रां, 10निफ्राय 30,000 रां आरो 8निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 600004388282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।